কিমান 120 টাকা প্রায় আছে পদ্ম আছে দেখো একই দাম Hello, खुलुमबाय आंनि गोजोन ब्रह्म इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनैहाय जोङो टाउनावहाय थांनो नागिरदों बाजैजों आंजोंहाय बे बाजैनियाहाय सिमाना हारसिं थैनानै थादों बोरैखौ जागोन मिथिया ओमफ्राय दा बेखौनो रिप्लेस खालामहैफिननो थाखाय थांनो नागिरदों आरो बाजैया नै सिगां सिगां थाबायगासिनो जों दा थांगासिनो गारिखौनो थाब मोनगोन ना मोनाखै समबारबाबो दिनै सोनाव आहाबो नांगौमोनथ' गारि नेनोसै दा गारि मा जादों लादु गोथाव ना बिराद गोथाव जागौ नामा जाया दिनै बिसमुरि बाजार समबार बाजार जायो बाजाराव दसे हाबलांनानै थांनोसै टाउनाव मा जि गिदिर गिदिर थारुन ডাঙৰ গামলা এটা 50 টকা ষ্টীলৰ বাটি এটা 50 টকা সসপেন এটা 50 টকা ষ্টীলৰ থাল 50 টকা চামুচ এখন 50 টকা কাটা চামুচ এখন 50 টকা ডাঙৰ বাটি এটা 50 টকা জাবুই এখন 50 টাকা 50 টাকা बा गोमोन गोमोन जोबथार बैयाव थांनांगौ मोनदों बै माबा दखानाव जि दखानाव बेसेबां दे 280 दानाय मोजां मोजां थानो iya ada जेरावबो गारिनि लकेसन दा गोरिब सला गारि गैजाया सान्दुङा गरमानो जाला सि गाखोनानै दंगासिनो दाबो खारा ओमफ्राय गारियानो जोबखायो फैगौ माने एथ' गोजान सालायबाय बेना खालि बिबार सिम बानायनो फैदों एसे मोजां किमान 120 টাকা প্রায় আছে পদ্ম আছে দেখো একই দাম itu tanggal humana এটা গাছ বেশি দাম না মানে দাম masih मोजां ना लादो नै खौसो लागानों ना दाहायबा मोनगोन नामा बेलाय नोंनाव गैखाया दालाय मा एयारटेल
मानसि बुरजाथार नामाब्रा दिनै जा मानसि नेनांसिगोन जों दा सिंखौ बानायखांबाय ओमफ्राय लोगोनि रुमावहाय थांनो नागिरदों ओंखाम संनानै दोनो जोंनि थाखाय मेथाइ मोनदोंनो बिगोमा गैयाबाबो खावनानै जानायाव दं थिनाबाबो जानो थिनाबाबो Kuda måste jag? Ni buku soalnya lah kabar mana nang udah ya kemana. Simpanannya mana nama baju mana? मोजां मोनबाय गोसोआव खुसि मोनबाय ना हारसिं सिमानो थैजादों नै जाखो नामा खोनाबाय दानो जाया 2 घन्टा थानानैसो एक्टिभ जागोन बिमा फिसा मालायसो usai खेबनो हागौ आंखौ दिसो सानदोंमोन आं बुजियाबो जायो देखो मुझे भी दो क्यों तेरा फोन से नहीं खींचा Kete labanin naman. Eh. Kamalay sir ko thank you gungan. Ang labanin ta kaya ko thank you. Thank you. Ni bitang ni pisa na lai. Pesa malik ko bi. Thank you. Ay, ko tho. Mobile na. Bye. Bye. जानायनि लाहार फाहार मा ओंख्रि राननो दे खोन्थालाय दालि बे अमा ओमफ्राय माबा अमा न'दों दाउजों आलुजों ओमफ्राय मुला भाजा salad Geblilah sebagai selama mau Geblilah sebagai apa? Tidak kan tuh dari sana Kalau aku mundur sama nasi ini, aku masihnya kalau aku bijiku parah. Amit full. Biar nisut. Nah, kau siapa yang? Kau yang bisa. Bici siapa yang bisa? Siapa? Kamu bisa sih bahaya lah. Nee. Salahnya PDS 5
जानायजोंसो मानसि लाबोदो दा जों बिसोर होनाय दा लाफिन दे नङाबा बांद्राय थांनोसै जाखांबाय ओंखारबाय जोंहाबो बाय बाय मालाबा थां औ नोंबो फै दा ओंखारबाय थाङा सेन्देला फिसाजोआसो गोजौसिन बाय बाय नाने बाय बाय आङो दा न'आव सफैबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ अल आङो भिडिअखौहाय बेवहायनो फोजोबबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय